खुलुमबाय लोगोफोर जों दायो रांसापारायाव दङ रांसापारानि सिनारि बा सावगारिखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासैबो नायनो नाजागोन आरो नोंथांमोना फैनायनि सिगां बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सिनारिखौ नायनानै लादो दानिया फैदो लोगोफोर अन्नानै नोंथांमोना बयबो नायलांबाय थागोन थांबाय गाखोनो हागोन ना माथो ओइलाय ट्री हाउस नै मोजांथार पारे ना दे আহিবা লাগিব আৰু একদিন কিমান ফিস এজনৰ 10 টাকা এজনৰ 10 টাকা না ও বঢ়িয়া ফুলা নাই দে কাখনবা কাখদে দে উঠিবি ভাল লাগিব উঠক माइनाव नों मोसायोसोमोन दिनैबा हाउस ट्री गाखोनोबा गाखोलांजोब दे गाखोलां हागोन दे मा गोलैया Itu silakan sandek. Mana? Mahal ke tenggelam? Hah? Uang di building. Masa? Mahal ke tu? Deh. Bamboo tree house no. Kezulah gak kubah. Anggak ke? Kamu nak gak kubah? Deh, masih gak kubah kan? Gak kejutu deh. Apa gakhona lुबैबाय 10 टाका लादों दा 10 टाका ना नै आं गासिबो जिखुनु हाबनायखौनो 10 टाका लाबायलै 10 टाका फैसा रोना माबायदि मोनखो गाखोनायखौ मोनबाय गाखोनानै आराम मोनबाय दे गाखोबावगोन दे ना गाखोबाय ससेल' 10 टाका फैसा होनायनि गाखोबाय ना 10 टाका होबायना ओंखायनो गाखोबाय सोरबाफोर गोसो जानाय सेंग्रा सिख्लाफोर फैदो आबरे आइजोफोरा फैबाय थादों उदालगुरिनिफ्राय एबारे फै सेंग्राफोर सिख्लाफोर रांसापारा मोजाङानो दा डिसेम्बराव बयनिख्रुइबो साबसिन जागोन नङासै मोजाङै न खोनाबाय दा ए मोदानजोबो नैबेयावसो मोजां जायो मा जबाय थादों नोंसोरलाय मानो जदों बेयाव दसे नाय दे रेस्ट ला मेंसोबोबो दा दादा আপনার ডেকোরেশন বহুত ভাল লাগিল আচ্ছা এতিয়া আপনার নাম কি মোর নাম তো রাবিন সাংমা কিটার পৰা আৰম্ভ কৰিলে ইটো ডেকোরেশন ইটো বছৰ আমি তে 3 মাহ 4 মাহ মানহে ৰানিং হৈ আছে 3 মাহ 4 মাহ 4 মাহ মান হল 3 মাহ 4 মাহ जाबायनो आं फैदोंमोन सेप्टेम्बर आगस्ट ना सेप्टेम्बर आइसिल মই किन्तु बनाय आसिल दायो किन्तु नायनानै मोजां मोनबाय आरो बिथांमोना बुंदों डिसेम्बराव मोजां जाबावगोन होननानै मिथिना लानि फै डिसेम्बर केनेका डिसेम्बर ভাল মানুহ বেছি হ'ব আৰু ডেকোরেশন বিলা অকমান বেছি বনাব না আপোনাৰ তো কি থাকিব ইয়াত মই ডেকোরেশন তো ইয়াত কি আৰু কি এন্ট্ৰি ফি তো দিয়া নাই না কিছুমান দিছে ময়ো দিয়া নাই ৰ মই মাত্ৰ দিয়া নাই ৰ আং হগন ৰ होबाय ओ मोर तो दिसे बोले दे मोर मात्र दिया नासिल र মই ইত্যা দিলো
এতিয়া মানুহ আহি আছে শনিবাৰ ৰবিবাৰে বেছি হয় দেওবাৰে শনিবাৰ ৰবিবাৰ ন বেছি হয় শুক্ৰবাৰ দিনটো কম হয় ন কম হয় অলপ চলপ আহি থাকে অলপ চলপ আজিও আহিছে একজন দুজন ভাল লাগিছে গুড মৰ্নিং কি খবৰ মাই খবৰ নামেঙা টিকেট ফিজ how much 10 rupees 10 rupees okay fine hi happy to looking so beautiful no yes. Daisy okay Daisy Dreamsland ne Rangsapara nia bamboo tree house athom zero buru ni mujang Daisy Dreamsland ha hi lafe maybe your birthday book kuna hayo सोरबाफोर बार्थडे सेलिब्रेशन खालामनोबा सेलिब्रेट खालामनोबा नैबेयाव फैबानो जाबाय डेजी ड्रिमलैंड्स बेयाव खालामनो हायो नैबेयाव फट'शूट खालामनो हायो नैबेयाव डेजी ड्रिमलैंडआव मोजां जायो बेयाव आरो बेयाव गाखोनानैसो नैयाव जिरायनो हागोन पार्टी सार्टी खालामखांनायनि उनाव बेयाव जानो हागोन दे आंबो गाखोबाय नैबेयाव मोजाङानो गाखोनो आंबो दे गाखोग्राया मानसि मोजांनि गोबां पार्क दङ बेयाव फिसा फिसा न'खरावनो गाव गावनि न'आव चिल्ड्रेन पार्क फ्लावार्स गार्डेन बायदि रोखोमनि फिसा फिसा बानायनानै लादों आरो औवानि दलंफ्राबो सब औवानि जिरायनायफोराबो औवानि बेनि गेजेराव नै मोनाब्ला मोजां जागोन नैफोराव लाइट दङ जिरायनो गाहाम जागोन लाइटआव आरो फैसा लाखाबाय एसे दुब्लि बारि नै गासैसो रबार बागान एसे बारायबाय बियो मोजाङानो मोजां नांदों Rangsaparaयाव दसे सम साहा लोंनो जिरायबाय गासिबो